बे साननैसोथ' फेसबुकाव नुबाय थादों एसां स्पाइरेल पटेट'नि भाइरेल जागासिनो स' बे स्पाइरेल पटेट'नि कापोलाबोथ' हाबा जाखानाय ओमफ्राय आंबोथ' हाबा जाखांनाय ओमफ्राय दा आंनि हासबेन्ड आरो आं खानायजों आलु भाजानि दखान होनायानो गाहाम जागोन नामा ओरैबायदि भाइरेल जागोन ओमफ्रायो भाइरेल जाबाथाय जोंहा इउटुब चेनेलबो मोनसे खुलिगोन इन्सटाग्रामबो खुलिगोन आं ओमफ्राय खुलिगोन फेसबुक आङो फेसबुकनिफ्रायबो फैसा आर्न खालामगोन इन्सटाग्रामनिफ्रायबो फैसा आर्न खालामगोन लोगोसे इउटुबावथ' आंना जाखाबाय गुड आइडिया स' बेनिखायनो आं थाब आंनि हासबेन्डखौ लिंहैनोसै दे गाइस ओइ मा खालामदो हो नोंजों आं मोनसे बाथ्रा शेयार खालामनो दङ मा साननैसोथ' फेसबुकाव डेन्जार भाइरेल जागासिनो मा बुस्थु दे आंथ' बे साननैसो फेसबुकाव नुगासिनो डेन्जार भाइरेल जाबाय थादों माबा स्पाइरेल पटेट' नामा आलु भाजा नामा स' नों आंनो स्पाइरेल पटेट'नि मेसिनखौ बायना लाबोना होफाय दे स्पाइरेल पटेट'नि जोंनि दखान होगोन नोंबो दखान होगोन स्पाइरेल पटेट' मालायखौ कपि खालामनाय नों बेबायदि दखान होलाय नाङा दे एसां नोंखौ लासिंसिं खालामनाङा नों गाव साननानै माबा मोनसे होनो हायो मालायनि बे कपि खालामनानै होबासो जायो नोंथाङा लाजि रोङै आलु भाजानि दखान होनो फैदो बेखौ रोङा गारा मा रोंगोन नों मा रोंगोन नों नांगौ आंनो स्पाइरेल पटेट'नि मेसिन नांगौ आंनो मिथिया आं स्पाइरेल पटेट' बानायखागोन आं